गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 24 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बेरेखा दोलोनि सोमोन्दै जेबो बुङा BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेरेखानि मुं लायोब्लानो जेलाव थांनो नांगोन होनना बुंदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौ बुङो। बिसायख'थि फोसावदिं मेलाव रावबो दैदेनगिरिनि मुं लाया हाग्रामा महिलारि बिथाङा 2024 मायथाइनि MP बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनाया जागायबाय। BTRआव फिन खनसेबाव हाग्रामा आरो प्रमदनि दावहा। BPFआ रोखा खालामना होबावदों दि क'क्राझार आरो उदालगुरियाव MP बिसायख'थियाव हारसिङैनो गेलेगोनखौ। बे मोननै बियाबनि बिजाथिनि मुंखौ अक्ट'बर दानाव फोसावगोन होननानै बुंनायाव उदालगुरि बियाबाव BPFआ बोलो गोरासिन जादों होनना BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। सासे मानसि गोमादों। सावगारियाव नुनाय बे सुबुङा गोमानानै दङ। सावगारियाव नुनाय बे सुबुंनि मुङानो जाबाय भारत नार्जारि, चिरां जिल्ला आमगुरि फाथालमारि गामिनि थागिबि। मिथिनाय बादिब्ला भारत नार्जारिया ट्रेनजों बेंगालरनिफ्राय हारसिं न' फारसे फैगासिनो दंमोन। नाथाय दिनैसिम 14 सान बारलांब्लाबो न'आव सौफैयाखै। फारसेथिं भारत नार्जारिनि मबाइला गाज्रि जानानै दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेखौनो भारत नार्जारिखौ सोरबाफोर बहाब्ला नुयोब्ला जानबुं अनजिमायाव मिथिहोहरनो खावलायदों। जानबुं अनजिमा 8011797850। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव सिखावनि गेंफोरखौ हमनाया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो बरपेटा पुलिसाबो गोख्रों सिग्रोमनानै सा-7 सिखावनि मोनसे गें हमनो हादों। बिसोरनि गेंआ थांनाय 20 फेब्रुआरि खालारखालि राम मन्दिराव सिखाव खावदोंमोन। उनाव बे जाथायखौ नायबिजिरनानै सिखावनि गेंखौ हमनो हानाय जादों आरो बिसोरनिफ्राय 80,788 रांबो मोनफानाय जादों। हमजानाय सिखावफोरनि मुङा जाबाय अभिजित दास 19 बोसोर बैसोनि, ध्रुब दास 20 बोसोर बैसोनि, दिजेन दास 37 बोसोर बैसोनि, रातुल दास, मुहु आली, आल्ताफ हुसेन आरो बिकास दास। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवलआ 27 फेब्रुआरिनिफ्राय BTRआव जागोन। बे फेस्टिवलाव गासै सा 35 इन्टारनेशनेल थान्दैफोरा बाहागो लागोन। सानब्रैनि हाबाफारिजों बेखौ खुंनाय जागोन। बे फेस्टिवलाव बाहागो लागोन बांलादेशनि नबेल बान्था मोननाय मोहम्मद इउनुस, लोगोसे रायजोनि गिबि मन्थ्रि, मिरु सोलोंथाइ मन्थ्रि, आसाम बिधान सभानि बुंथिगिरि आरो लोगोसे मोनबा बुहुम फरायसालिनिफ्राय भाइस चेन्सेलर बिथांमोना बाहागो लागोन। सोलोंथाइ, गियान आरो दावबायनायनि थांखिजों बे स्पेशेल हाबाफारिखौ लानाय जादों होनना BTRनि CEM मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंदों। BTRआव हिंसा गैयै, सान्थि गैयै, नांलायनायफोरखौ बावगारनानै गोजोननि थासारि लाबोनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। मैया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों BTRनि गाहाया बेखौ फोरमायो। जों आगोलाव उदखारिनि आरो उन जाना थानाय ओनसोल महरै सिनायजायोमोन। मोनसे समाव BTC आरो क'क्राझार बुङोब्ला मानसिफ्रा गियोमोन। नाथाय बे समा गैलिया। समा सोलायबाय। BTRआ जौगालांगासिनो होनना बुङो बिथाङा। बे हाबाफारिया बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो जागोन। बाक्सायाव फसल यजनानि पलिसि रानना होदों मन्थ्रि उर्खाव गोराब ब्रह्म बिथाङा। जिल्ला आफाद बिफाननि बानजायनायाव खुंनाय हाबाफारियावनो सा 500 स्टेटनि गेजेराव 150 नो रानना होयो। बिथाङा बेखौ रानना होनायनि उनाव मिथिंगायारि जेंनानि थाखाय गोबां समफोरनि आबादा नस्थ' जायो। बेनि थाखायनो भारत सरकारा बे फसल बीमा यजनाखौ लाबोदों होनना बुंदों। सरकारा लाबोनायखौ आबादारिफ्रा लानो नांगौ होननानैबो मन्थ्रि उर्खाव गोराब ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।